खुलुमबाय बिटिआर चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि। बिपिएफ हानजाया 17 बोसोराव राजखान्थि खालामनानै जेबो बर' एबा गुबुन जाथिफोरनि खामानि मावाखै, जौगानायनि खामानि मावाखै, गाव-गावनि खुगानि थाखायल' खामानि मावदों। बे बाथ्राखौ बुंदों रतेन्द्र दैमारिया आरो माखासे रायजो-राजाफ्रा स्लगान होदों जाहाथे बिटिआरआव माखासे जाख्ल'नाय गैयै सरखार नांगौ, बेनि थाखायनो सोलायनांगौ होननानै स्लगान होदों। बिगान इफा सामजाय स्पेकनि बानजायनायाव फरायसाफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल खालामदों आरो फरायसाफोरा जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो हायो आरो फरायनायाव सुबिदा मोनो बेनि थाखायनो सांग्रांथि मेल लानाय जाहैदों। मंगलबारखालि बाक्सा जिल्लानि बरमायाव बोखांनो हायै गोहोगोरा हाथियारफोर फबना दोननाय हालोदाव पुलिसआ बे गोबां बिबांनि हाथियारफोरखौ बोखांनो हायो। बिधान सभा बिसायख'थिनि सिगां 64 नं बरमा बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय कामरुपनि हाग्रा ओनसोलनिफ्राय हर-बमा पुलिसनि मददाव बाक्सा पुलिसआ बे हाथियारफोरखौ बोखांनो हायो। पुलिसआ मिथिनाय दि फबना दोननायनिफ्राय पुलिसआ गंसे एमए सिरिज राइफल आरो गंसे रिभल्भार आरो मेगजिन आरो 46 राउन्ड गोथां गुलि बोखांनो हायो। मोनसे सिखाव सुलुंनिफ्राय खौरां मोन्नायनि उनावनो पुलिसआ बे हाग्रा ओनसोलाव सौहैनानै नायबिजिरनायाव बे हाथियारफोरखौ बोखांनो हायो। बाक्सानि एमन बिथाङा प्रभात कलिता सन्देह खालामदोंमोन दि बे हाथियारफोरखौ बिधान सभा बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय खालामनायाव बाहायनो थाखाय लाखिनाय जादों होननानै। बिटिसिआव आरो गोबां आयेननि बेरेखा हाथियार थानायनिबो सन्देह खालामदों। एसए बिथाङा मख'जाथाव दि बाक्सा पुलिसखौ बे नायबिजिरनायाव मदद खालामनो बरमा पुलिस थानानि असि दिप फान आरो गुबुन पुलिस बिबानगिरिफोरा बे खामानियाव मोजाङै गोख्रोङै नायबिजिरनाय खालामो आरो माखासे हाथियारफोरखौ हमनो मोन्नाय जायो। धेमाजि जिल्लानि सोमोनसाफुरि सानजारि नोगोर एक्स बिटि वेलफेयार ससाइटिनि मावखुलियाव बिजेपि दोलोनिफ्राय बिसायख'थि फोसावदिं मेल लादों आरो बिजेपि हानजाखौ देरहाहोनो थाखाय गोख्रों खामानि मावदों। आसाम बिधान सभा बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों एसेबांनो राजखान्थि दोलोफोरखौ रायजो-राजाफोरनि गोसोखौ जै खालामनाय बायदि रोखोमनि हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि 58 नं तामुलपुर बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि लेंहराम बर'खौ देरहाहोनो थाखाय इउपिपिएल, बिजेपि, जेएसपि आरो जिएसपि जथायै नाग्रिजुलियाव मोनसे गोलाव हानजा सुनाय हाबाफारि लानाय जायो। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ बुङो जे खौरांगिरिफोर सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै होयो। एबार आसाम बिधान सभा बिसायख'थियाव जेरैखिजाया बिजेपि दोलोआ देरहागोन होननानै बुङो। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ गावनि खुगानि रावजों बे बाथ्राखौ बुंनानै होयो। भरत सिंह राजखुंगुर आरो सुखदेब साथाम भारत हादरनि उदांस्रिनि थाखाय नारा-नाथा जुजि उदांस्रि नागिरग्रा भारतारि जोहोलावखौ 1930 मायथाइनि 23 इं मार्च
खालारखालि एबा मैयानि दिनावनो उशिनावारियाव फासि होजादोंमोन आरो बेनिखायनो बेखौ मैयानि दिनाव भारतीयफोरनि थाखाय गोसोखांथाव सान महरै फालिनाय जादों। बरपेटायाव मैया गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय जायो। बे अर खामनायनि जाथायाव सरला बर्मन आरो नब बर्मननि न'आव अर खामग्लिलांजोबो। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला गेस सिलिन्डार बेरफ्रुनानै बे अर खामनायनि जाथाया जायो। अर खोमोरग्रा हानजाया जाथाय जानाय जायगायाव सफैनो अर खोमोरनो हायो। गोजोनथाव बाथ्रा, दासिमबो बे अर खामनाय जाथायाव जोखोम जायाखै होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों।